खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय 2020 मायथाइया जोंखौ गोबां आनजाद नायबाय 2021 मायथाइखौ जों बयनिबो गेजेराव मोजां सान लाबोगोन होननानै मिजिंथिबाय आंनि निउजखौ नायगिरि गासैबो आदै मादै आदा आब' आरो आगैमोननिसिम फिन खेबसेबाव हेपि निउ इयार गोदान बोसोरनि सानाव जिअ सिम बाहायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिनैनिफ्राय एबा 1 जानुवारिनिफ्राय बेसेन नाङालासे जिअनिफ्राय गासैबो नेटवर्कआवनो फ्रि भइस कल खालामनो हासिगोन बे खौरांखौ मैया 31 डिसेम्बर 2020 मायथाइयाव रिलायन्स जिअआ मिथिहोदों जिअआ इन्टारकानेक्ट इउजेस चार्ज IUC खौ 1 जानुवारि 2021 मायथाइनिफ्राय बोखारसिगोन बेनि थाखायनो जिअनिफ्राय जायखिजाया नेटवर्कआवनो बेसेन नाङै फ्रि भइस कल खालामनो हासिगोन क'क्राझाराव फिन हाथियार बोखांनानै मोन्दों क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलाव स्रोदै दोनखुमानाय हाथियारखौ पुलिस बिफाना बोखांनो हादों क'क्राझार पुलिसा माखासे स्रोद खौरां मोननानै नागिरनायाव आयेननि बेरेखायै दोनखुमानाय हाथियारफोरखौ बोखांनो हादों बोखांनानै मोननाय हाथियारफोरा गंनै AK-47 राइफल बेनि मेगजिन थरनै ग्रेनेड आरो 7.62 mm नि गर 9 गुलि मख'नो गोनांथि बेफोर हाथियारखौ क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभा बिथांनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया बे जाफुंसार खामानिखौ मावनो हादों गुवाहाटीआव फिन अर खामनाय जाथाय खमावबो गंदाइन नखरफोरा खामनानै सेवहांगार जादों बे जाथाया गुवाहाटीनि लाचित नगराव जादों बे अर खामनायखौ खाथिनि गारि दोनग्रा एबा गेरेजाव सर्ट सार्किटनि थाखाय अरा खामग्रोदों होननानै सन्देह खालामनाय जादों बे अर खामनायजों खमावबो गंदाइन नखर खामनायजों लोगोसे गेस सिलिन्डार बेफ्रुदों आरो गारिफोराबो खामदों उनाव अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों मख'नो गोनांथि बे अर खामनायाव बर' नखर गंगा बर' बिथांनि न'आबो अर खामनानै सेवहांगार जादों बे जाथायाव सुबुंनि जिउ खहा एबा जोखोम जानायनि दासिम जेबो खौरां फैयाखै CBSE क्लास 10 आरो 12 नि आनजादनि डेट एबा सानखौ मैया फोसावबाय CBSE क्लास 10 आरो 12 नि आनजादा 4 मे 2021 निफ्राय जागोन आरो प्रेक्टिकेल आनजादा मार्च दाननिफ्रायनो जागायजेनगोन बे खौरांखौ एडुकेशन मिनिस्टार रमेश पखरियाल बिथाङा मैया फोसावदों CBSE क्लास 10 आरो 12 नि आनजादा 10 जुन 2021 सिमाव जोबहैगोन आरो आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावनाया 15 जुलाइ 2021 सिमाव फोसावजागोन बिथाङा बुंथिबावदों दि CBSE नि क्लास 10 आरो 12 नि आनजादफोरा अनलाइन जानाय नङा आरो सिलेबासखौ आरोबाव खमायनानै होनाय नङा 10 साननि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथाङा जेलाव थांनांगोन बे खोथाखौ प्रमद बर' बिथाङा बुंदों होननानै मैयानि समाव ससियेल मिडिया आरो बबेबा निउज चेनेलफोराव फोसावजादोंमोन बेखौ लानानैनो खौरांगिरिफोरा मैया प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदोंमोन नाथाय 10 साननि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथाङा जेलाव थांनांगोन बे खोथाखौ बुङाखै होननानै फोरमायदों प्रमद बर' बिथाङा नाथाय जाख्ल'नाय खालामोब्ला जेलाव थांखानांखागोन आरो बेनि थाखाय CBIनि नायबिजिरनाय जाग्रोगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों दि बिथांनि आखायाव दा गासै डिपार्टमेन्टनि व्हाइट पेपारआ फैखाबाय जेराव मा खामानि जादों मा खामानि जायाखै बेफोरनि गासै रेकर्डआ दंजोबो सम फैयोब्ला डिपार्टमेन्टखौ लानानै मिटिं जिरायगोन आरो बे समाव खौरांगिरिखौ लेंहरगोन होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बिथाङा बुंथिबावदों दि 17 बोसोराव सोलोंथाइनि मुङाव बांसिनै फरायसालिनि थाखाय स्टिल फार्निचार बानायनायनि हिसाब देखायदों नाथाय सोलोंथाइनि थाखाय जि खामानि मावनो गोनां बेफोरखौ मावाखै होननानैबो बुंथिदों जेरै सोलोंथाइनि थाखाय पलिसि बानायनाय गोजौ सोलोंथाइ होनाय बायदि बायदि बिथां प्रमद बर'आ रां जाख्ल'नायनि सायाव माखासे खोथा बुंथिबावदों सेथियाव दङ इरिगेशन डिपार्टमेन्टआवबो गोबां रां जाख्ल'नाय जादों जेराव CBI नायबिजिरनायनि अनगायै गुबुन नायबिजिरग्रानो नायबिजिरनो होयोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा नैथियाव दङ सिडि फान्डआवबो गोबां रां जाख्ल'नाय जादों बेयाव डिपार्टमेन्टनि अफिसार EM डिपुटि चिफ आरो चिफ जायनि आखाइ दङ बिसोरबो जेलाव थांनांगोन होननानैबो बुंथिदों थामथियाव दङ फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा हाग्रा बिफानावबो गोबां रां जाख्ल'नाय जादों DFOफोरा फाइल दिन्थिया होननानैबो बुंथिदों बिथां प्रमद बर'आ फरेस्ट गेटआव दा 500 निफ्राय 1000 रां लायो जाय राङा सोरखारनिसिम सफैया दा बेफोर गेटआव लानाय रांखौ बन्द खालामनानै होगोन होननानैबो बुंथिदों आरो बेनि सोलायै मावथिफोरनो मोजाङै दरमाहा होगोन होननानैबो बुंथिदों আৰু দুৰ্নীতি কথাটো আপোনালোকে যদি খুদে
আমাৰ তাত অলৰেডি হোৱাইট পেপাৰ আহি গৈছে প্ৰত্যেকটো ডিপাৰ্টমেণ্টৰ দুৰ্নীতি আছে আৰু আপোনালোকক এটা ডিপাৰ্টমেণ্ট হিচাপে আমি কোকৰাঝাৰত মিটিং পাতি পেলাই আপোনালোকক চব জনাই দিম কালি আপুনি এটা কথা কৈছে যে 10 দিনৰ ভিতৰত হাগ্ৰামা জেললৈ যাম কলেজপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত এনেকুৱা এটা মন্তব্য আছে মই কোৱা নাই কিন্তু আমি এটা ছ'চিয়েল মিডিয়াত পাইছো এইটো কোনোবা লিখি দিব পাৰে কিন্তু মই এনেকুৱা কোৱা নাই কি 10 দিনৰ ভিতৰত জেলত যাব তথাপিতো কোনোবা এমচিএলএ তেনেকুৱা জেলত যোৱাৰ কথাটোতো মই যোৱাকালি কোৱা নাই কিন্তু জেলততো যাবয়ে জেলত নাযাকে ক'ত হাৰিব ইমানখিনি দুৰ্নীতি কৰি জেলত নাযাকে ক'ত হাৰিব জেলতো যাবই লাগিব আৰু ইয়াত এটা সিবিআই ইনকুৱাৰি হ'ব भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो हाखौ लानानै दावराव दावसि जानायाव बिदा देरसिना फंबाय सानैखौ बुथारदों बे जाथाया बरपेटा पुलिस थानानि सिङाव थानाय बांग्लिपारायाव जादों खौरांनि बायदिब्ला हाखौ लानानैनो देरसिन बिदा नुर महम्मदआ गावनि असे फंबाय आली आरो आब्दुल सामादजों दावराव दावसि जाबाय थानाय समावनो गोफार हाथियारजों सुदों बे जाथायाव आलिया जायगायावनो जिउ गोमादों आरो आब्दुल सामादआ गाज्रि जोखोम जानायलाय देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन नाथाय आब्दुल सामादआ देहा फाहामसालियाव सौहैनायनि सिगांनो जिउ गोमादों दायनिगिरि नुर महम्मदखौ दा पुलिसफोरा हमबाय गोदान बोसोरनि जमदुवार आरो पेप्सुआव नोंथाङा लावखार ओंखाम जानाय एबा पिकनिक जानायनि सिमां नुदों नामा क'क्राझार जिल्लायाव थानाय जमदुवार आरो पेप्सु पिकनिक स्पटखौ हाग्रा बिफाना बन्द खालामनानै होबाय कसुगाव सेन्ट्रेल रेन्ज फरेस्ट अफिसनि आइसि प्रान्जल तालुकदार बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला सेथियाव दङ पिकनिक जानो थांनाय सुबुंफोरा जायगाखौ मैला खालामो नैथियाव दङ गोसा मिउजिक दामनायखौ हेंथा होसेयावबो सुबुंफोरा गोसा मिउजिक दामो आरो बेजों हाग्रानि जिब जुनारफोरा डिस्टार्ब जायो थामथियाव दङ पिकनिक जानो थांनाय सुबुंफोरा बर्डारनि नेम सिफायनानै गनायथि गैयालासे भुटानाव हाबहैयो जायनि थाखाय भुटान आरो इन्डियानि गेजेराव माब्लाबा दावराव जानो हागौ बेफोर गासैबो जेंनानि थाखायनो दा जमदुवार आरो पेप्सु हाग्रायाव पिकनिक जानायखौ बन्द खालामनानै होबाय इउपिआव सासे थाखो 10आव फरायग्रा फरायसाया जिरायग्रा सिटखौ लानानै दावराव दावसि जानायनि थाखायनो थाखोनि सासे फरायसाखौ गावथारदों बे जाथाया इउपिनि बुलन्दशहर जिल्लायाव जादों थांनाय बुधबार 30 डिसेम्बराव थाखो 10नि सानै फरायसाया मोनसे जिरायग्राखौ लानानै दावराव जालायदोंमोन बे दावरावखौ लानानैनो मैया एबा बिस्थिबाराव सासे फरायसाया गावनि बिबथैनि लाइसेन्स गोनां पिस्तलखौ खावनानै स्कुलसिम लाबोनानै गुबुन सासे फरायसाखौ खेबथाम गुलि गावदों खेबसे खर'आव खेबसे बिखायाव आरो खेबसे उदैयाव गावथारजानाय फरायसाया जायगायावनो जिउ गोमादों गावथारग्राया जाथाय जानाय जायगानिफ्राय खारनो थाखाय बारावनो गुलिबो गावदोंमोन उनाव फोरोंगिरिफोरा पिस्तलखौ सेख'नानै गथ'खौ हमनो हादों दा बे गथ'खौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय तेजपुरनि फायारिं रेन्जआव सानै जवानाव गुलि नांनानै जोखोम जादों सार्भिस पिस्तल साफा खालामबाय थानाय समावनो गुलिया बेफ्रुदों जोखोम जानाय सानै सुबुंनि मुङा जाहैबाय हाविलदार हिमु बरा आरो कनस्टेबल बुद्धेश्वर बर' हिमु बरानि आसियाव आरो बुद्धेश्वर बर'नि आथिङाव गुलिया नांदों दा सानैखौबो फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम दैथायहरनाय जाबाय डिमा हासाव जिल्लानि सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार आरो सासे जुनियर इन्जिनियारखौ सिबिआइ स्पेसियेल कर्टआ मानरेगा फान्डनिफ्राय रां जाख्ल'नायनि दायाव बोसोरसेनि थाखाय जेलाव दैथायहरबाय जेलाव दैथायहरजानाय सानैनि मुङा जयन्त सरकार ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार आरो अन्जन हफिला जुनियर इन्जिनियार बिसोर सानैखौ दियुंब्रा डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय रां जाख्ल'नायनि दायाव जेलाव दैथायहरदों खौरांनि बायदिब्ला बिसोर सानैया 2006-07 मायथाइयाव मानरेगा फान्डनिफ्राय 35,45,000 रां जाख्ल'दोंमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों